जुदि क्राइम होननानै मिथिदोंब्ला दायनिगिरि होनना मिथिदोंब्ला मानि खारनावथ' सिगनेसार खालामनो लाङामोन बिनि फिननायखौसो नांगौ जोंनो आरो गरसे रांनि थाखाय मोजोमसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा नांगौबा आं जिरायनानै थागोन राजखान्थि हारिनि थाखाय देरसिन नङा दिनै जोङो सारखौ दिननानै फैगोन बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जिउ मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा नोंथांमोना बे सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ निश्चय नुनानै बयबाबो सानदों जानांगौ आरो बयबाबो गोबाङानो माने सोमोनांदों बे भिडिअखौ नङा होमबा 20 साननि थाखाय जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ अर्थात एनडिएफबीनि फाउन्डार गायसनगिरि सारखौ 20 साननि थाखाय न'सिम लानानै थांदोंमोन बे समावनो गोबांथार सुबुंजों मोगा मोगि जानायखौ जों नुनो मोन्दों गोबांथार रायजो राजाफ्रा बिदा फंबायफ्रा हारि अनफावरि बा हारिखौ मोजां मोनग्रा हारि सिबिनायखौ जाय हारिखौ रैखाथि होदोंमोन होननानै सिनायनो हानाय गियान गोनां गुन गोनां सुबुंफ्रा लोब लोब फैनानै डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ बे 20 सानाव लैहोर लैहोर फैनानै लोगो हमनायनि गेजेरजों गोदोनायाव आर'नाइ सोनाय आरो मिनि खुसि रंजा बाजा थानायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय मैयानिफ्राय जों ओरैबायदि माखासे जों भिडिअ फुटेज आरो नुफिनजोबनो मोन्दों बयनिबो मेगनाव दुखुनि मोदै बोहैनाय दा बे बयनिबो मेगनाव दुखुनि मोदै बोहैनायखौ नुनानै बयबो सानदों बयबो टेनसन जाफिनदों जे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ आरो फिन लाबोफिननाय नंला नामा बा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा आरो गनायनि बेबस्थायाव गैला नामा दा बेखौथ' जों रावबो जेबो बुंस'नो हाया नाथाय बेजों लोगोसे नोंथांमोना फार्स्ट गिबि इन्ट्र' नुनो मोन्दों एम रनजित बसुमतारी बिथाङा सासे इउपिपिएलनि नङा होमबा दिनै बिथाङा माखासे खोथा बुंदों जे अपेन चेलेन्ज खालामनो नागिरनाय गोबांथार खोथा बुंदों आरो लोगोसे बेलटिनि समाव बेसेबांजन सुबुङा जिउ खहा जायामोन एनडिएफबिनि समाव बेसेबां सुबुङा जिउ खहा जायामोन आरो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा अर्थात हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय सासे बिर जोहोलाव मानि खारनाव खर' गंग्लायै गजबनानै थाहैनाय नैबे बाथ्राखौ नोंथांमोना जाहाथे फुल भिडिअखौ जोबजासे नायब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन दा बेनो बे बाथ्रानि सिगां सिगां नैबे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जिथुनाखि डियार नाब्ला रन्जन दैमारि जिथुनाखि एक्स एनडिएफबिनि होननानै बुङो जायनि जाहोनाव दिनै जोबथेसालियाव बा जेल खानायाव जोबजानानै दङ नङा होमबा कारादन्ड हिसाबै दिनै बे बिथांखौ मैया आङो मोनसे एसामिस निउस पर्टेलाव नायदोंमोन गासैबो एसामिस सुबुंफ्रा गासैबो जिउ जोबनायखौ लुगैदों फ्राय सासे सानैल'सो आं नुनो मोन्दों जे अभियासलि सासेल'सो मानसि आं नुनो मोन्दों सासेल' मानसिया जेखियानो जाया मानो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय उदां जानांगौ आरो बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनायाव बिथाङा गोहोम खोख्लैगोन बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दा नोंगौ बाथ्राया सैथो नाथाय दिनै सासे गुबुन हारि जानानै एसामिसनि सुबुं जानानै बे बाथ्राखौ बुजिनो रोङोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बबेयाव थैनानै थाजोबखो मानो बुजिनो रोङाखै आरो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय बा एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय माखासे खोथा बुंदों जोंहा एम रनजित फेरेंगा बसुमतारिया दिनै बे बिथांनि बायदिब्ला मा बुंदों मा बुङाखै नोंथांमोना फार्स्ट खेब नैबे जोंहा रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिसिम लानानै थांनायाव रायजो राजाफ्रा दुखु जादों आरो मा बुंदों बिथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोननो एम रनजित फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंनाय बाथ्राफोरखौ होगासिनो दङ थांनाय 9 तारिखनिफ्राय दिनै रन्जन दैमारि सारनि जोब्बाय दिनै जोङो सारखौ दिननानै फैगोन बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जिउ मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन मा बुंगोन नोंथाङा मा बुंगोन जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ जों रन्जन नङाबा जोंबो थाया रन्जना जोंनि जायगायाव फैथारगोन एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबाबो जोङो नेवसिनो हाया जों गारनो हाया जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ दुखु मोनदों मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन दायो सारखौ लांदों माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया खिन्थु जेसेबां दिन सारा थादोंमोन बेसेबां दिनालागै जों रंजानाय आरो मोजां मोन्दोंमोन नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोन्दों हाजार दुखु मोन्दों गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि
सुबिदायै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सुख'थारनांगौ बे जोंनि मोनथाय जों बर' जानानै मानो इसिबां मालाय गुबुननि सिङाव थादो जोंनो बोथ' नांगौ ना मोनथाय साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ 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 नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि देखायदों बा बुंदों बेल' नङा सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ आंनि बुंनो गोनाङा बेनो 34 बोसोर बर'फोरनि सोमावसारनायनि समाव BLTनि मुङाव PTCनि मुङाव UTNLनि मुङाव ABSUनि मुङाव NDFBनि मुङाव रोजा रोजा मानसिफोरा जिउ खहा जाबाय आं दिनै मोनसे पार्टिखौसो थोंजों बुंनो नागिरदों हारिनि संरैखानि थाखाय हारिनि उदांस्रिनि थाखाय मानसिफोरखौ थुनगलायनानै थुलुंगानानै सोमावसार होनानै गावजों दाङाबाजि जाहोनानै जोंनि गेजेराव रोजा रोजा मानसिनि जिउनि खहा खालामबाय सासे बिमानि सानै फिसानि सासेखौ आद्रि खालामबाय सासेखौ जग्ला खालामबाय सासे बिमानि थाइनि आहारखौ थाइसेखौ बिस गोनां खालामबाय थाइसेखौ अमृत खालामबाय बिब्दिब्ला नोंथांमोना सिगाङाव जिथुनाखि जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिसिम लांफिननायाव जोंनि रायजो राजा बर' हारिया मा दुखु मोननाय फोरमायदों आरो मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना क्लियारै बुजिनानै लानो हाबाय लोगोसे EM रन्जित बसुमतारी फेरेंगा सारा बुंनाय बाथ्राखौबो नोंथांमोना ससे खोनानो मोनखाबाय आरो दंबावो नोंथांमोना भिडिअखौ बेयावनो जोब्बाय होननानै दाथांथ' जाहाथे जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामलाय गावजों गाव आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दा बेनो बाथ्राया जोंहा EM रन्जित बसुमतारी बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंदों एबसुनि समाव बेलटिनि समाव नङा होमबा NDFBनि समाव बेसेबां सुबुंफ्रा जिउ गोमालांखो बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों आरो लोगोसे हारिनि मुङाव हारि समाज सिबिनायनि मुङाव रोजा रोजा सुबुंखौ जांख्रिखां होनानै बा बाहागो लाहोनानै जिउ फोजोबनायनि बाथ्रा बुंदों बिथाङा अब्ला दिनै बिथांनि बुंनाया डाइरेक्टलि डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि सायाव टारगेट खालामनानै बुंदों दिनै बिथाङा सासे सोरमोन डियार नाब्ला रन्जन दैमारि साराथ' सासे NDFBनि फाउन्डार जाबाय गायसनगिरि जाबाय नाथाय EM रन्जित बसुमतारी बिथाङा सोरमोन बिथाङा मा NDFB आफादाव गैयामोन नामा बिथाङा NDFB आफादनि जानानै सोमावसारबोनो मोनाखै नामा मोनाखै आंनि बुजिनायाव बा आंनि नुहुरनायाव दिनै EM रन्जित बसुमतारी बिथाङा सासे NDFBनि सोद्रोमा नङामोन मानोना बिथाङा सासे नन ट्रेनारखाबो नङा होमबा आरो बिथाङा सासे प्रिन्सिपाल ना माखासेमोन मिथिबायना दा बे हिसाबैनो बिथाङा गुदि खोथा बाथ्राफोरखौ जेबो मिथिजोबा आरो बिथाङा माखासे खोथा बुंदों जुदिहे आरो गरसे रांनि थाखाय मोजोमसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा नांगौब्ला आङो पलिटिकेलनिफ्राय ओंखारनानै थागोन थेवब्लाबो आङो माने गुबुन हान्जाखौ बा नैबे जिथुनाखि जोंहा APB गोदान आफाद दादों डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि मुङै जिथुनाखि एक्स NDFBफ्रा नैबे आफादाव बिथाङा मालाबाबो जयनिं जानाय नङा बा जबदान होनाय नङा बे बाथ्राखौ बुंनाय जादों बिथाङा दा बेवहायनो EM रन्जित बसुमतारी बिथांखौ रोखा बुजिना मोनो बिथाङा बुंदों सासे बिमानि आहारखौनो थाइसेखौ अमृत खालामबाय थाइसेखौ आधुरा खालामबाय नङा होमबा बिस गोनां खालामबाय दा बे हिसाबाव सोर खालामामोन अनलि फर डियार नाब्ला रन्जन दैमारि साराल' खालामदोंमोन ना नोंथांमोनाबोथ' खालामदोंमोन रन्जन दैमारि सारा हमजानायनि उनावबोथ' नोंथाङानो आफादखौ सालायगासिनो दंमोन अब्ला दिनै नोंथाङा मानो बुजिनानै मोनाखै नोंथाङा बैफोरबायदि गिदिर गोरोन्थिखौ मावदों ना मावाखै अकल डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि सायावल' दायखौ जाबसिना होयोब्ला जागोन नामा आरो रन्जन दैमारि सारा हमजाखांनायनि उनावबो खर' गंग्लाय हैनांदों बा गजबनानै थाहैनो गोनां मानो जादों नोंथाङा बिनि गुदि जाहोनखौ मिथिया जायनि जाहोनाव दिनै नों जि पलिटिक्स हान्जाखौ मोजां मोननानै सिथाबनानै दङ जायनि आथिं सिङाव नोंथाङा खामानि मावगासिनो दङ बेनो जाहैबाय प्रमद बर'नि दारैनो बेफोरबायदि खामानिया गासिबो जाजोबनो गोनां जादों नोंथांमोननि UPPL हान्जानि थ्रुयैनो नोंथांमोननि प्रमद बर' सारनि थ्रुयैनो दिनै एक्स NDFBनि जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव कारादन्द हिसाबै भुगिनानै थाबाय थानो गोनां जादों बे हिसाबै नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनो थेवब्लाबो नोंथांमोना बुजिनो हायै बायदि अभजन आरो अहंकार हिसाबै नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव जों साफ्रोमबो बुजिनानै मोनो आरो दानि जुगाव बा आथिखालनि जुगाव रावबो बुजियै गैया होननानै जों बेखौनो मिथिगोन जे दिनैनि दिनाव प्रमद बर' बायदि सासे हारिखौ थगायसुला रावबो गैया होननानै आं साननानै मोनो मिथिबायना दा नोंथांमोनहा सोर मा सानो निस्सय कमेन्ट्सआव फोरमायहर आरो लोगोसे आं बेखौनो आपिल खालामो नोंथांमोननि गेजेराव जाहाथे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा जाहाथे जोबथेसालिनिफ्राय बा जेल खानानिफ्राय थाबैनो उदां जाबोनो हायो जों बेखौ बयबाबो आसा खालामनानै दङ दायनिगिरिया जादों सोरबाया खामानिखौ मावनानै होलांबाय
100आव 90% नाथाय 10%खौ सोरबा बायदि मावनानै मुं लानो नाजागासिनो दङ बा जुजिगासिनो दं होननानै जोङो निस्सय बुजिनानै मोनो दिनैनि दिनाव जों रोखायै मिथिनानै मोनखायो जे रोजा रोजा बर' सुबुंफोरनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों हारिनि थाखाय जुजिबोदों नांबोदों आखायाव हाथियार लानानै गाव गावनि जिउखौ दाउसा अमाफोरबायदि मावरियाफोरबायदि सिखोमा बायनानै दिनै बैयाव थानो जेबो सुख सान्ति गैया जानाय लोंनाय जेबो सुख गैया नैबेफोरबायदि हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनाय दिनै नोंगौ NDFBनि मुङै गोबांथार बिर जोहोलाव सुबुंफोरनि थाखाय माखासे जोंहा फरायफुबाय थानाय लाइमोन इयं जेनेरेसन सुबुंफ्राबो बा माखासे मिडल क्लासनि मानसिफ्राबो जिउ बावनो गोनां जादों जों बेखौ मिथिदों नाथाय एबसुनि समावबोथ' जिउखौ बावदोंमोन ना प्रमद बर' सारनि दैदेननायावबोथ' जिउखौ बावदोंमोन ना हाग्रामा महिला सारनि दैदेननायावबोथ' जिउखौ बावनो गोनां जादोंमोन ना अब्ला दिनै बैफोर गासै दायखौ जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि सारनियावल' जाबसिनब्ला जागोन नामा नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनो नाथाय बुजिनानैबो नोंथांमोना अबुजुनखौ खालामगासिनो दङ दा बेवहाय जोङो बेखौनो रोखा होननानै साननानै लानो गोनां जे नोंथांमोननि UPPL हान्जानि खैसार गैयाब्ला आरो बेवहाय जेबो गैया होननानै जों मिथियो लोगोसे प्रमद बर' प्लास BJPनि जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिनो बेयाव खैसार दङ होननानै जों रोखा रोखा मिथिगासिनो दङ आरो बयबाबो नुगासिनो दङ दा इसोरासो मिथिसिगोन गासिबो इसोरनि आखायावसै देरनाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनाय जाबोयैया बे देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि खाफालनि लिरनायजों लोगोसे इसोरनि आखायाव थासिगोन थेवब्लाबो नाथाय जाय देरनाब्ला रन्जन दैमारि सारमोन बायदिखौ हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनाय मानसिखौ बेफोरबायदि जोबथेसालियाव कारादन्ड हिसाबै जोबनानै दोनगासिनो दं नङा होमबा नैबे बिथांमोनखौ जोबनानै दोननायनि फाबा निस्सय गनाय नङा आरो लोगोसे जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा बेखौनो बुंबावदों जे अबावबा तामुलपुर जेलनिफ्राय माखासे सुबुंफ्रा गसिगोन क'क्राझार जेलनिफ्राय माखासे सुबुंफ्रा बेल मोनसिगोन बेल मोननानै मा जानो बे जानो हागौ नोंथांमोननि पलिटिक्सनि थाखायल' मोनसे फावथिनाबो जानो हानाय मोनथिबायना बे मोनसे फावथिनाबो जानो हानाय नोंथांमोना बेवहाय जोंनि रायजो राजा भिउवार्सफ्रा बा नायगिरि नोंथांमोना अडियन्सफ्रा गोजावनानै जेबो लाब गैया दिनै थारैनो जुदि सैथोमोनब्ला इलेक्सना आरो माथो बेसे गोबाव दंबावो दिरुननांगौआ सोरखौमोन देरनाब्ला रन्जन दैमारि सारखौसो दिरुनग्रोनांगौमोन ना नोंथांमोना किसुमाना कमेन्ट सेक्सनाव बुंहरदों रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय बरननांगौनि जेबो गोनांथि गैया हायोब्ला डाइरेक्ट फासि हो बे माब्रैहाय बेयो माब्रैहाय नोंथांमोना सासे बर' सुबुं जानानै बर'नि थै दंना गैया जाखो नोंथांमोना बे बाथ्राखौ माब्रैहाय बुंनो हाखो अना खानानो मारै नायगार नोंथांमोना बेफोरबायदि भुगिनानै थाहोबाय थानो गोनां जाखो दिनै रन्जन दैमारि सारा सोरनि थाखाय नाङामोन नों आं जोंनि थाखायनोथ' नांदोंमोन ना हारिनि थाखायनोथ' बिथाङा सेक्रिफाइस खालामदोंमोन ना हारिनि थाखायनोथ' गावनि जिउखौ बावसोमदोंमोन ना अब्ला नोंथांमोना बुजिनानै बुजिबायदि खालामो नाथाय बेवहाय नोंथांमोना बेखौनो अलरेडि मिथिखायो जोंहा BTRनि CM प्रमद बर' सारा बेनि जेबो खैसार गैयाब्ला जिथुनाखि जोंहा दासिमावबो रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय गसिगौमोन होननानै जोङो रोखा रोखा मिथिखायो बेवहायनो जों रोखा रोखा हमदांनो हायो बा मिथिखायो जुदि देरनाब्ला रन्जन दैमारि सारा सासे क्राइमब्ला देरनाब्ला रन्जन दैमारि सारा सासे दायनिगिरिब्ला अब्ला एकटनि समाव देरनाब्ला रन्जन दैमारि सारखौ मानि खारनाव लांखो मानि खारनाव दिल्ली पार्लियामेन्टसिम लांनानै देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि सिगनेसार लायखो मा हिसाबाव देरनाब्ला रन्जन दैमारि सारखौ सासे सिगनेटरि हिसाबै खालामहैखो मारै सिगनेटरि होननानै मारै सिनायथि होखो अब्ला जों बेवहायनो मिथियो आरो बै समावनो जों खोनाखानाय रन्जन दैमारि नङाब्ला बे एकटआ जाया आरो मोनफ्रोमबो आफादखौनो नांगोन मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोर बा लिडारफोर गैयाब्ला बे एकटखौ खालामनो हाया होननानै बुंदोंमोन अब्ला बे समावनोथ' नोंथांमोना गोख्रोङै डिमान्ड खालामनो हायोमोन ना जुदि थारैनो हारिखौ मोजां मोनग्राबा हारिखौ अनसायग्राबा दिनै सासे सिगनेटरि हिसाब खालामनानै लाना फैनानै सासे सिगनेसार होहोलायनाय सुबुंखौनो नोंथांमोना जोबथेसालियाव फिन जोबनानै दोननाया बे बेसेबां गिदिर गोरोन्थि नोंथांमोना बेयाव निस्सय मिथिनानै मोनखायो अब्ला दिनै जुदि जोङो देरनाब्ला रन्जन दैमारि सारा संसारनि नोजोराव सासे क्राइमारमोनब्ला बे बुहुमनि नोजोरनि सुबुंफोरनि गेजेरावनो जुदि सासे दायनिगिरिमारमोनब्ला दिनै रन्जन दैमारि सारखौ दिल्ली पार्लियामेन्टसिम लांनानै मा हिसाबै सिगनेटरि खालामहैखो मा हिसाबै साइन होहोखो अब्ला दिनै साइना सोरबाया होबाय सोरबाया एकटखौ खालामबाय सोरबाया गादिखौ सेनानै मोख्रा बुन्दा बायदि खावथं थं जिरायगासिनो दं नङासै होमबा दिनै बे बाथ्राखौ रन्जित बसुमतारी बिथाङा मिथिना मिथिया नोंथाङा सासे NDFBनि सोद्रोमा नंमारगौना नंमारामोन नोंथाङा जानांगौ सासे लांसुनिया लंपट साला हारिखौ फाननानै जाग्रा नोंथां बायदि सासे सुबुङा बे संसाराव थांनानै थानायनिफ्राय थायैआनो साबसिन होननानैसो आं सानो नोंथाङा बेबायदि दा जि पावारखौ सालायबाय थादोंना बे पावारखौ लानानै बा बे बिबानखौ सालायनायनिफ्राय सालायनायानो साबसिन मानोना नोंथाङा बुंखादों जे आङो गरसे रांनि थाखाय नंखाय पावारनि थाखाय आङो नांगौब्ला पलिटिक्सनिफ्राय ओंखारनानै थागोन होनना बुंदों नोंथाङा थानायानो साबसिन जागोन बे खालाव आरो बे समाव नोंथाङा पलिटिक्सआव बिबान लानानै सालायनायनि जेबो अधिकार गैला मानोना नोंथांनाव बिनि थाखाय पलिटिक्सआव बिबान लानानै सामलायनो हानाय नोंथांनाव माइन्डबो गैखाया
खर' मेलेमाव नोंथांनाव जेबो मेलेमानो गैखाया मानोना नोंथांनि खर'आव जुजाइसो दं होननानै आं सानो नोंथांनि गोसोआ जेरै लेथ्रा मैला गोसोम बेबायदिनो नोंथांखौ बयबाबो बुंखायो एम रनजित बसुमतारी फेरेंगा दाउ गोसोम होननानै थिग बिदिनो फेरेंगा दाउनि खालारा जेरै गोसोम नोंथांनि गोसोआ बेबायदिनो गोसोम मार लेथ्रा मार मुगैथाव आखुनि मानसि मार नोंथाङा दिनै नोंथाङा जुदि थारैनो हारि अनफावरिमोनब्ला नोंथांमोन बायदिया नोंथांनि बिबाना थां दाथां नोंथाङा बेखौ सिन्था खालामामोन समाजनि थाखाय नोंथाङा सिन्था खालामगौमोन हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ खेबसेबाबो लोगो हमगौमोन नाथाय मानो लोगो हमदिया नोंथांमोनहा किसुमाना बुंहरदों पावाराव थानाय EMGM MLA MP मिनिस्टार बिथांमोनहा सरकाराव थानाय सुबुंफ्रा सासे दायनिगिरि क्राइमखौ लोगो हमनो हाया होननानै बुंदों मानो हाया जुदि हारिनि बिफा होननानै जुदि सानथारदोंब्ला हारिनि सासे अनफावरि सुबुं हारिखौ मोनसे समाव रैखाथि होबोनाय होननानै सानथारदोंमोनब्ला डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ मानो हाया गावनि बिबानासो देरसिन जादों नामा गावनि बिबानासो देरसिन जादों नामा गावनि गादियासो देरसिन जादों नामा मानो हाया बियो गाव आं बेखौसो बुंबावदों नोंथांमोना थोंजोङै थांनानै लोगो हमनो हाया मा जाखो नोंथांमोननि राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड मानसिफोर दङ बेफोरखौ थिनहरनानै नोंथांमोना मोजां गाज्रि खबरखौ लानो हायोमोन ना दुखु सुखु बाथ्राफोरखौ नोंथांमोना खबर लानायनि गेजेरजों नोंथांमोना सावरायलायनो हायोमोन ना नाथाय नोंथांमोना बेखौबोथ' खालामाखै जुदि क्राइम होननानै मिथिदोंब्ला दायनिगिरि होनना मिथिदोंब्ला मानि खारनावथ' सिगनेसार खालामनो लाङामोन बिनि फिननायखौसो नांगौ जोंनो मानि खारनाव सिगनेसार होनो लाङामोन डियार नाब्ला रन्जन दैमारिखौ लानानै मानो बिटिआरखौ एकर्ड खालामामोन नै बिनि फिननायखौ नांगौ जुदि डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा बिटिआर एकर्डनि गेजेरजों गनायनि जेबो राहा गैयाब्ला सुबिदा गैयामोनब्ला रन्जन दैमारि सारखौ मानो सिगनेसार होहोआमोन नै बिनि फिननायखौ जोंनो नांगौ सोर होनो हायो UPPLनि सुबुंफोर सरकाराव थानाय पावाराव थानाय नेताफोर बा एक्स NDFBनिनो माखासे सुबुंफोर जायफोरा गादियाव जिरायनानै दं पावाराव जिरायनानै दङ बै बिथांमोना नै बिनि फिननायखौ होनांगोन मिथिबायना आरो बै मानसिफोरा हारिनि मुङाव सांग्रांथि लाबोनायनि मुङाव हारिखौ फोजाखांनायनि मुङाव हारिनि थामोनथानि बाथ्रा बुंनानै सोमावसारग्लुंनानै दिनै बै सोमावसारनायनि मुङाव गासैखौबो सेक्रिफाइस खालामदों होननानै बैसोरनि खाथियाव खर' गंग्लायहैनाया बर' हारिनि थाखाय बेसेबां लासिंसिं बाथ्रा आं चेलेन्ज खालामनो नागिरदों बैफोरबायदि राजखान्थिगिरिफोरखौ जोङो दाबो अपेन डिसकासन खालामनो हायो आं UPPL जानानै बे बाथ्राखौ बुङाखै आं सरकारनि सासे सोद्रोमा जानानै बे बाथ्राखौ बुङाखै आं रनजित बसुमतारी हिसाबैसो बुंदों जोङो माइकखौ लागोन लाख मानसिफोरखौ जों गेदारिं खालामहोगोन फारसेथिं बिथांमोना माइक लाथों फारसेथिं आं माइक लागोन मानो जोङो BLTनि मुङाव 2624 सा मानसिखौ जिउ खहा खालामनाय मानो जोङो NDFBनि मुङाव 3111 सानि जिउखौ खहा खालामनाय मानो जोङो PTCनि मुङाव 526 सानि जिउखौ खहा खालामनाय बिनि फिथाइखौ फै जोङो चेलेन्ज खालामलायनानै उदांस्रियै उदां रावजों जोङो आखाइ हमलायनानै माइक हमलायनानै जों चेलेन्ज खालामनि रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो बुंनि आं बेखायनो बुंदों दिनै बिथांमोना न'खर थांनानै बुंदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा NDFBनि मुङाव मोनसेबो खामानि मावाखै नै फैगौ 1 तारिखआव 54 सा NDFBनि गेजेराव 11 साया 1 तारिखआव बेल मोनगोन मुसलपुर जेलनिफ्राय 35 साया क'क्राझार जेलनिफ्राय बेल मोनगोन 2 तारिखआव आरो बिथांमोना होनदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारा जेलनि मुङाव गरसे थाखा गाराखै दाखालि बिथांमोना जेलाव थांनानै केम्पेइन खालामहैदों 2 तारिखआव गनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जोंनि पार्टियाव हाब होननानै बुंहैदों आं पार्टिखौ बुंलिया आं लाजिदों आंबो सासे NDFBमोन प्रिन्सिपालखौ लानानै जोङो दावहा नांदोंमोन हारिनि उदांस्रिनि थाखाय हारिनि थामोनथानि थाखाय आरो गरसे रांनि थाखाय मोजोमसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा नांगौबा आं जिरायनानै थागोन राजखान्थि हारिनि थाखाय देरसिन नङा आं बैफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ चेलेन्ज खालामदों फै दाबो नोंथांमोना बे साखाथि फाखाथि दङब्ला आं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ अनुरोध खालामगोन जोंनो 10 मिनिट टाइम होदों बे 12,000 मानसिनि गेजेराव चेलेन्ज खालामना जों माइक हमलायलायनानै जोङो सोंनाय फिननाय होलायलायनि गोबां समाव हारिखौ दुं हाव खालामनानै फोजोबस्रांनायनि लामाजों दैदेनलांनानै गाज्रि खामानि मावनो हागौ बेनि थाखाय सांग्रां